के संग तेरे पानियों सा बहता रहूं। तू सुनती रहे मैं कहानियां सी कहता रहूं। नोंनि मिनिस्लु मिनिनाया खावनानै लांबाय गोसोखौ आंनि नोंनि सेल्फि हायादाव सेल्फि लाना खामब्रें ब्रें मोखांखौनो बिउटि प्लास होना फेसबुकाव प्रफाइल होना साबेसे सिख्लाफोरजों लाइन मारिखो। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। मुझको पिया ने देख लिया। दिन भर करे बातें हम फिर भी लगे बातें अधूरी आजकल। मन की दहलीजों पे कोई आए। घर पे लूडो खेलूंगी वो बोली दिल भी दे दूंगी। घर पे लूडो खेलूंगी वो बोली दिल भी दे दूंगी। मैंने सोचा क्या बात है क्या बात है क्या बात है सही है क्या बात है क्या बात है क्या बात है क्या बात है क्या। थलपुर माँ सुन ले ओ छोरिया झूमे नगरिया जब जब ये घूमे। कमर यार तारी कमर यार तारी कमर यार। तुम्हारा नाम क्या है? अंजलि। हे ये तो मेरा नाम है। हाय। आपका नाम अंजलि क्यों है? शायद मेरे मम्मी डैडी को ये नाम अच्छा लग गया इसलिए। तुम्हारा नाम अंजलि क्यों है? ओ जी जी क्या कह के उनको बुलाओगी दूल्हा बन के जो आएंगे। ओ जी जी। So you could keep on shaking it. Never really knew that she could dance like this. She make a man wanna speak Spanish. Como se llama? Bonita. Picasa. Shakira, Shakira. Oh baby when you talk like that you वो beneath सिंगरान so sang der strand hagli gesa zaya sang hama वो bini sakha munga bamak वो bia Mijaro gusti Orayबो बोदोर खालामफैयो नों सान हर नोंखौल' गोसोखांहो। Sanaya dana beriba segoli langbai dana beriba segoli langbai. Nangi bhan se niu nai gasna Moho
नोंदि दिनै आंनि सिगाङावनो हासुबाय नों लोगोरिनि सिगाङाव हासुनायखौनो आं लाजिगोन अब्लाबो नोंदि सिख्ला मानसिनि सिगाङावनो ओइ रुबु प्लिज मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोनना लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय बिदि नङालै बिदि नङा फाग्ला बोराय ओइ आगै मामब्लेट आंनि टेब्लेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट जाहैगोन लोंहैगोन जोंहा सानैजोंल' सेबासे लाबोफागोन नोंनो गानग्रा जोमग्रा लाबोफागोन नोंनो फुरासे हाबाब आदांनि ग्रेट गोरोन्थिया मामोन आंहा सानस'नो हालियानो नङा बेखौ गोरोन्थि बुङा लटारि नांबाय मा गारि गारि नङा माथो जिनिस जिनिसा बेनो बेनो बेनो